Hi guys, आं दायो सासे लोगोनि मेडिकेल रिपर्ट लायनो थांनो ओंखारदों आरोना बे बेंगलरावनो आनेकाल गभर्नमेन्ट हस्पिटालाव नायनोसै हरगोन ना हराथाय लोगोआ डिउटियाव थांदों बेनिफ्राय मेडिकेल रिपर्ट नांगौ जादों आरोना हरगोन ना हरा आंनोबा मालायनि आखायाव अब्लाबो नायनोसै थांनो ओंखारदों आरोना जाबाय नोंथांमोनाबो नुगोन जायगा एसे हस्पिटालानो ओरैबायदि सिरि कर'ना भाइरासनि थाखायनो दा सिङावबो हाबनो मोना बाहेरावनो थानांगौ नायलाय नायलाय मोख्राया आयु माबायदि मानखोलांदों हनै ओइ ओइ हाय इ मोख्रा दंखायो मेडिकेल रिपर्टखौ मोनबाय आरोना दायो लाखांबाय फैफिनबाय आरोना